गारंटी है मोदी जी का गारंटी है गारंटी है बाय गारंटी है मोदी जी का गारंटी है बाय गारंटी है मोदी जी गारंटी है देश में एक ही गारंटी मोदी जी गारंटी देश में एक ही गारंटी मोदी जी गारंटी देश में एक ही गारंटी मोदी जी गारंटी भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद एग्रो मानने मंडल जिंदाबाद एग्रो मानने मंडल जिंदाबाद भारत माता की बीजेपी बीजेपी नरेंद्र मोदी जेपी नड्डा राजीव बतास अमित शाह कर्तारपुर जिष्णु देवबर्मा वंदे मातरम बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद भारत माता की मुंबई आखिबो जुग्रनानै आं दिनै बहुदिन दरिवनो आगुगना नायमानि किन्तु सुजुग मालाया बाय आंबो हापाय माया जायक जाथाबानं थं आनि बासन गादेंके मिश्रित बासन नङाय किसुता तंनाय बांला ताई किसुता उग्रपन्थीनि मारि बुसाखा लांचित बुंखा कांग्रेस बायबो बुजाखा तगजाखा आइ इतिहास रंनो सालायका देंका आं साइचंनो दिनिनि ओ जनसभानि कक पाइनानै गलायो ताई अन्नान्न नेतृबृन्दरक मादा मासाना मासाया एके जायक आंआसो गोबांथारै रैफानो CPIM तरफ थेके हायना हाय मेम्बार बासनानि बागै आनो नायतुगै नमिनेशन दाखिल खालामनायनि बागै बरं नायथुकमानि बिसिङाव आं आसोगले पारि लिया होनैनाय आं निजेनो खारगा एर मध्य जों 2000 सालाव उग्रपन्थीनि बयेनो बिस्रामगन्ज तंलुतै चिरिखौ खकाजों करेमुला सं बेबंस खानागौ आपतै जागाव सुदुन जों आर्तगुपन खारिमा तंगैखा ओ खारि तंगै फुरु आं मदन उग्रपन्थी बाय बुजागो कांग्रेस बाय बुजागो आबरक आंनि पार्टीनि बरगरक बेबां साइमान जदिव साइमान फानो आनो इंजेक्शन खंसपन मागना रमानि गरै 2000 सालाव आन लगलगि चिनि कमरेड दित बनि क्षेत्र लोक संख्याबो गोबां 6 जना एवं सुदिन बरं बेबां आन लगइन खारजाक आनि नगनि वाइफ होनका जेंके तो बसांनि इरिगनाय तेइना आं बाय बसमा खारजाका किन्तु नारायण रुपिनि सिंनो ताम कलां खाया गाजारा आनि उगलगो कम से कम 15 जना सोंगान जानाय र हाजार गायसोर आं बाय आं ताम सम्बल खालायनाय खालायमालिया आंबो पन्चायत सदस्य दङ बा पन्चायत नन लुति पुति मा सालाय जाखा नक बारा तो दङ न दङ अमो हाय खालायनाय मारबारि कम्युनिस्ट पार्टी न जों आन्दोलन संसाय आगुगै थांमानि बिसिङाव
आंवानसका ना आसके लांचित खालायनाय बन्चित खायि इंजेक्शन गंसानि मूल्य फानोंया 2000 खारै थांमानि 2006 किफिलिमा फायो आर्या सनबुसं मासाया अमहायके सागो दखतैनो अंखरै फायमोन अंखरै फायमानि बिसिङाव आं जखन 2008 निर्वाचनाव पन्चायत सदस्य हिसाबै हाय बाथाबाय पाइखादिंखौनो कोटा फाइका कसाम हिसाबै आनो चेयरमैन खालामनानै किन्तु पिछननि लांचित तंगाबाय आनो छेवै ताइकाइसानो चेयरमैन खालामथों आं आवबो ना हैया पार्टियावनो आं दंनाय लास्ट तामखा नेतृबृन्दराव केवनो 10 बছর चेयरमैन सारखा केवनो 5 बছর सारिखा किन्तु लास्ट हेंका दिनके जखन गवर्नमेंट पाइ थांखा दिनकेनो मदन देबरमान नखुंगो खामप्लाय मामा हाय कोन जागाव ताइ माइ एइछ अवस्था पार्टीनि हेके आं जतटुकु साइमामानि बिसिङाव जनता पार्टी कोनो दिनो फानो उपजातिरंनो थोंगियाखौ आं जे खाथियै नंमानि बिसिङाव गादिंके कांग्रेस चिनि ट्राइबेल न काहामकेन थोंका तो थोंका एमन थोंका सचिन सिंहनि आमालो तेमन थोंजाया सुकुमार सान जखन मुख्यमंत्री गादिंके जों त्रिपुरानि सिमनाव सुदु बाथांमालिया बाक्सा मिजोराम पारंगै थांखा नगनि पालाव सोनारनानै उग्रब नासिगियावै सोनारना थांतानि फिजागै सुरुखलायखा ठीक आबहायिंखा कारण जों बलं बलं मांसो थांचुआव मिजोराम दांखा त्रिपुरा दांखा बसु साइमालिया से सुकुमार साननि आमालाव ये किन्तु बीजेपी जोंना अमहाय खालायाखौ कांग्रेसनि आमालावले थाबलं मा साखा थायं बसलै यगै मा साखा कैप्सूल माइरं मा साखा किन्तु बीजेपी फाइमान पर अब्दै हाय नुगियाखौ अ हाय हिनै वान सुगैनो आं ना अ बीजेपी जतटुकु सामुं खालाय दंमानि चिन ट्राइबेलनि हामक्रानि बागैनो आगौबो दं एबं सुदु अंखरनानि सिमिया चिनि बुसुबाबु किसुदिन सिगाङानो आरो थांफोर बबानो हालगो अंखो दाब्रा खालायमाबा दाब्रा नों पावार डिलार ना नायजा नों आं थाङै डाइरेक्ट आं नगन बस हायजा ओंखा आं गाहाया आनि सामुसो नायगेर दी निनि बीजेपी फाइनाय हिनि गादिंके नों आनो पावार डिलार रे गादिंके आनि बा सामुं पाइ थांखा